Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। आसाम पुलिसनि मोस्ट वान्टेड लिस्टआव दायो एम बाथा। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला एम बाथाखौ हमनो थाखाय आसाम पुलिसआ स्लुथ अपारेशन खालामगासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबां बर' लाइमोनफोरा बाथा दैदेननाय बर'नि गोदान हाथियार दैग्रा आफाद NLFB आव हाबदों। फ्राय 2,000सो केडारफोरा भैरब कुन्द'आव दंहैयो होनना साननैसो सिगां MP नब कुमार सरनियाया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदोंमोन। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां NLFBनि जिल्ला कमान्डार जयप्रकाश नार्जारिखौ इनायै खास्रि बिस्रियै बुथारनायनि उनाव दायो आसाम पुलिसनि हिट लिस्टआव NLFBनि दैदेनगिरि एम बाथा। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोनाव एम बाथाखौ हमनो थाखाय आसाम पुलिसआ लादों मास्टार प्लान। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला एम बाथाया दायो भारत भुटान सिमनायाव दं। बिनि सिगां बिश्वनाथ सारियालियाव दंमोन बाथाया। नाथाय आसाम पुलिसनि अपारेशनाव बाथाया बिश्वनाथ सारियालिनिफ्राय भारत भुटान सिमनासिम गावनि थाग्रा जायगाखौ सोलायो होनना। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बर' हायाव फिन हाथियार हमनायखौ गनायना लानाय नङा होनना आं बाथा साथा रावखौबो गिया होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा बुंथिदोंमोन।